खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो बयखौबो आं YouTube चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय आसा खालामदों गासैबो मोजाङैनो दङ दिनै आं मोनसे गोदान कार्टुन भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामदों बयखौबो मोजां मोनगोन आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावदो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय फुजाया दुर्गा फुजानि बयफ्रेन्डआव दख'ना बिनायनि मोनैनि हांगामा थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो बे फाग्लायालाय मा दाबो सफैयाहाय जेरैखि जायाबाबो आं दिनै दख'ना गोदान गांसे बिखाथारगोन फैल' नों दिनै साला आंखौ थगायना दोनबाय थाग्रा गगोन सानदों नामा नों दिनै फैलथार A few moments later. Oh no! फुजा मानोथो लिंहरामोन आंखौलाय बेसेग्राब गोबाव मानो लिंहरदोंसो बुंदों नों आंनो दुर्गा फुजानि दख'ना गोदान नांगौ आइया मानिलाय बेलाय फैसा गैया थाखा गैया आंलाय बहानिफ्राय मोननांगौ जाखोलाय आंहानो दा माने गारि थाव सोनो हायिनि साइकेल बोरायखौसो सालायफिननांगौ जादों ओहो आं मिथिखायाहाय आंनो नांखागौ नों माजों हरो आं मिथिखाया मालाय लोगोफोरानोबा गासैबो दुर्गा फुजानि गावनि बिहिबनिफ्राय दख'ना गोदान मोनजोब्बाय आंल'सैसो मोनैया फैसा गैया होनब्ला बुजिया नामाब्रा नोंलाय ओरैनोबा गावहानो फैसा थाबाबो आं चावमिन जानो लुबैदों बेरायनो लुबैदों होनना लिंहरगोन फैसायानो थाला आंहाबा गाहाबा सानफ्रामबो मोनाबा जुमाय बायना लोंनो फैसा थाबाय थायो आंनोबा दख'ना गांसे बायना होनोनो दाना फैसा गैला आंनो नांखागौआनो हालालै आं नोंखौ सप्तासे नेदो होनबालाय आं बाबानिफ्राय सानफ्रामबो 100 थाखा खोबै जमा खालामना 800नि बायना हरनोसै जाया होनबा आयु मा बिखारिथां माथां एसां खमनि दख'नाखौ गानो नामा सोरबा गाना जाबायलै दे जाबाय फैसिगोन आं माबा मोनसे राहा खालामना दे होनबालाय थांनोसै आङो दानो हाया सोंलायगोन नङाबा बांद्राय गोबाव जाबाय औ दे थां जारलालै सयथिबो गार्लफ्रेन्ड थाबाबो डिस्टार्ब फैसानिफ्राय थाखानिफ्राय गार्लफ्रेन्ड गैयाबाबो लांदांदां मोनोब्रा औ यासोल मा सानहाबबाय दंब्रा नैलै यासोल गार्लफ्रेन्डनो दख'ना गोदान नांगौनो दुर्गा फुजानि माथा गुदुंसो मोनदों आङो बेखायनो जों बायदि सिंगोल जानांगौलै जेनिबो टेनसन गैया बिन्दास लाइफ उन्दु बेराय गोसो बायदि मोजांलै नोंनानो आसोल आंबो गुबुनफोरखौ नुनानै लाफ्लांगारबायब्रा दा माथो जारलासो माथा गुदुंसो खालामो माथो दे आसोल होनबाबो नोंहा देनां नागिरनांनाय नंलाब्रा दंखायो हिसाबै नङालै आसोल बेफोर माबा चाइनिस कम्पानिनि बुस्थु बायदिसो जेबो गेरेन्टि गैया मोनलायगोन मोनलाया खुनु गेरेन्टि गैया बेनि मोनलायगोन माने मोनलाया जानोलाय थुदो बिदिबालाय थांस्राना फैनोसै बेकारलाय माथो खालामबाय थानो